Mande. गोथावफ्रा Mande. माब्लाय सल ओमफ्राय नारजि अमा वाव खांख्राया सिथाबना फैफालाय नै गामछा भी खुल गया मेरा लगती ये देखिए सारनो थांनायाव जोंहा दिनहाय ओंखाम लादों ओंख्रि लादों लोगोफोर नै जोंहा ना लांनो फैलायबाय जों बिराद गोबावनि उनाव ओमफ्राय माने जोङो बाहायनो ओंखाम जागोन आरोना दाहाय हखांबा मेंगोन नालाय ओंखायनो खोस्लिफान मेरला दंनो बाहाय दिनै मा ना मोनो नायनोसैलाय मा बेलाय आगै मा बेलाय ओंखाम मा बेलाय आगै मा बेलाय ओंख्रि मा बेलाय आगै मा बेलाय खोस्लिफान मा खालामनो फैदों जोङोलाय ना हनो फैदों दायो हजेनसै लोगोफोर नाखौ ओमफ्राय जोङो बेरायफुंजानो फैदों बांद्राय सान्दुंबो गैया गोजांसिगोन थावाबो जों हनो फैबाय आरोना मुस्रि गोदानजों हगोन जोङो मैया मुस्रि गोदान बायब्रबना लायथारदों मैया जों सारि गोदान ओइ जाम बिसिबां जामनिया लांलाय फैला आसबनि लोगोफोर बान्दो मोनाखै खांख्राइ थुरि खांख्राइ हाबलायबाय दायो खोस्लिफान गारगासिनो लोगोफोर मेंगुलायबाय आं ओमफ्राय दायो दिन्थिनोसै नाखौ खोस्लिफान बोखांखांबा ना सिंखावरि नै मानै नाहर खांख्राया खांख्राइ चेन्ज खालामसिगोन नालाय जायगाखौ ओंखायनो ओरै थांनोसै आरो मोनाखै नालाय ओंखायनो दायो ना फैला चेन्ज जायगायाव लोगोफोर फाइनालि फैलिलि ना बाराव दङ ना जापान खावै एफा सिरा जागलायदों जा जाबावनोमोन साइसनो थुरि गोमो बालाबाथिया जायगा चेन्ज लोगोफोर दस्राथिंजाय फैबाय फुराना खोस्लिफानाव एसे मोनदों आरोना ओमफ्राय दायो मोनबावबा दिन्थिबावनोसै नोंथांमोननो माब्लाय सल बोरो Parkir. Kangkrai. Kangkrai जा गिदिर. Pria. Kangkrai. Ya गिदिर नै. Pria. Turi जा गिदिर.
ने बाबा मोना बाल्थिं लांफैलायबाय आङो नास्राय नै लोगोफोर ना फैला दाखेबलै आंथिंसो फैबावबाय नै खांख्राया बबे मुसारियाव खेबनानै थाबाय थाखोथो नास्राय गोरि बा थेबा बे सिङाव दंमोन दा नाथुर आयै Keep Monday. गोथावफ्रा Monday. खानोसै Direct busukay indira. Mutasi logofer. Monday ya. एक्सट्रा खाना Humsun halilila nih. बॉलिंग Ball. Dia ball. क्रिकेट बॉल Dia ball mendang. Bala baca wah. जानो अन्थावथावनो Monday-खौ नै जा बुरजा मोनबाय थांसिगोन नै दायो मुस्रि सुबाय अखा दोमैलु सान्दुंबो गैया ओमफ्राय दैयाबो एसे गिदिर ओंखायनो थांनो नागिरबाय आरोना नायालाय मोनबाय नै खांख्राया एसे बुरजा मोनदों दाहाय न'आव दिन्थिहैबावनोसै बेसेबां मोनदों ओंखाम जानोसै लोगोफोर माने गासिखौबो ना हखांजोब्बाय मेंनानै दानिया ओंखाम जानोसै ओंख्रिया दायो जोंना नै माबा कन्टेनार बाथोन ओमफ्राय नारजि अमा ओमफ्राय आंना नै अमा टमेट' कारि नारजि अमा नै आं नारजि जाया ओंखायनो बे आंनि ओंख्रि अमा मेजेम दायो जानोसै लोगोफोर ओंखामखौ खांख्राया सिथाबना फैफालाय नै बाजिन मोननै ओंखारलाय हनै लाबाय थाबाय ओंखारबावाना हरलाय नै नाया बेसे मोनदों एसे बुरजा मोनबोदों नै नाया नै ना फैला ओमफ्राय नैबे ना सल ना खावै ओमफ्राय नै जोंहा दोमैखौ फ्रां खालामदों बाबाया सिगिगोन आरोना ओमफ्राय बे नोगोर गिदों आरोना सोंलाबायदों दोमैया गमछा भी खुल गया मेरा, लगती ये देखिए गमछा क्या हुआ।